खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड रिपाब्लिक निउस चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै बड'लेण्ड रिपाब्लिक निउस चेनेला नोंथांमोननि सेराव दासिमनि मोननैसो गोनांथार रादाबखौ लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोनखौ दिनैनि रादाबखौ जोबजासिम नायलांनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। दिनैनि गिबि रादाबाव दङ राव हारिमु थामोनथा मोनथाय आरो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारनानै सुथुरनि आखायाव जिउ गोमानांनाय एनडिएफबिनि गिबि मुंख्लं बांबुरगोरानि दिनै थैनाय सान। उदालगुरि जिल्लानि खायजामाथि बरिगावआव थानाय एनडिएफबिनि गिबि मुंख्लं बांबुरगोरानि मुंख्लं खाम्फायाव दिनै बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा बिबारजों मान बावो आरो खुलुमो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे समाव उदालगुरि जिल्लानि दहलापारा गामियाव जौनि फुख्रिमोन, नाथाय आथिखालाव गाइखेरनि दिहुनथायनि जांख्रिथाय फैबाय। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा गुस्लायनाय फैबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला अमृत बृक्षा आन्दलन हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिटिआर सरकारनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि सिखारि दाङायाव 10 लाख बिफां गायनाय हाबाफारिया जागायबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला ARN प्रडाक्शनाव ओंखारबाय बे सेन्देलानो मुंनि मोनसे गोदान बर' सावथुन। नोंथांमोना बे सावथुनखौ ARN प्रडाक्शनाव थांनानै आबुङै नायनो हासिगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानजारां रोदोमफु सोलोंसालिनि सामलायगिरि बिस्तिराम नार्जारिया बेस्टिज कम्पानिजों दावबायफानायजों लोगोसे गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ दिन्थिहैगोन आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला बियो बिथांनि मोनसे जोबोद गिदिर सिमां एबा लुबैनायमोन।